गोबाव समनिफ्रायनो मेन्टेलि प्रिपेयार खामोन बे हिसाबै नाजानाया जेब्ला मोनसे लेभेलाव साक्सेस जायो गोजोननाय दङ आं आरो आंनि न'खर फेमिलि बयबो गोजोननाय मोनदों कंग्रेस फेमिलि बयबो गोजोननाय मोनदों वेल उइसार सारा बिटिसि आवनो सारा आसामावनो बयबो गोजोननायखौ मोनदों आंहा बावहाय थोजासे गोजोननाय दङ मा मा इस्युखौ लानानै नोंथाङा बे बिसायख'थियाव बाहागो लानो सानखो जोंनि इस्युआ नर्मेलि जाति बिसिस आलदा आलदामोन जोंनि बर'फोरनि इस्युआ जाहैबाय गोबाव समनिफ्रायनो जोङो रमान स्क्रिप्टनिफ्रायनो मोनसे डिप्राइभ एंगारजानाय कमिउनिटि हिसाबै जोङो गावनि आथिङाव गसंनो थाखाय मोनसे नाजानाय बे नाजानाया दिनैसिम साक्सेस जायाखिसै गिलु बालु आन्दलन फैबाय थांबाय आरो गिलु बालु दावहारु जोनोम जालांबाय रुंग'लांबाय बिथांमोनखौ मान सन्मान होनोबो बावलांबाय रमान स्क्रिप्टनि दावहारुफोरखौ मान सन्मान होनो बावलांबाय एनडिएफबिनि दावहारुफोरखौ मान सन्मान होनो बावलांबाय बिएलटिएफसिनि दावहारुफोरखौबो मान सन्मान होनो बावलांबाय बेनो जोंनि दिनैनि राजनितिसियानफोरनि पलिटिसियानफोरनि आखल आखु आरो बिथांमोननि साननाय हनाय दा बिथांमोना पावाराव फैनाय लोगो लोगो बावजोब्बाय गावसिनि गेदेर गेदेर बुंनायफोरखौ बावजोब्बाय दा मेन इस्युआ जोंना बर'फोरनि साननाया बेनोमोन जे हारि आरो जाथि आरो राव गोनां गेदेर हारिमु गोनां बे सोदोमस्रि गोनां 8 फारियाव हाबलायनाय बर' राव रायज्लायग्रा बे सुबुंफोरखौ गेरेमसा हारि खालामनो बड'फानि मोनसे सिमांमोन जिया रन्जनाब्ला बिथांमोननि सिमांमोन बे सिमांखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनै गावसिनि पलिटिकेल केरियार आरो सार्थजों गले गले बायलाय फानलाय गेलेनायफोरबायदि गेलेदों दा बेनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा खोब निरासा बेजों लोगोसे जोंहा स्टेट नाङैनो हादोर नाङैनो गरिब दरिद्रताजों जोङो मारै दावहा नांनांगौ जों बे दावहायावसो दङ दिनै बेसिकेलि दा जोंनि मेन इस्युफ्रा quite confusing we are still on the stage of establishing our own community and the other side we are being bereaved with the poverty and the poorness in the country wide आरो जोंनि गथ'फ्रा दिनै साख्रि बाख्रि मोनरोंला कल कारखाना जोंहा गैजाया बेफोर गोबां इस्यु दा बेफोर जें जाबोर एखेबारे बेहाय गसंनानै थख' खालामनानै बबे इस्युखौ जोङो दांग्रोनांगौ बे जिनिसखौ होनायाव खहाय गोब्राब नाथाय गर्जना बेफोर गासैबो समस्या आरो जेंनाफोरखौ थख'यैनो माब्रै फोसाबनांगौ माखौ मावग्रोनांगौ अबेखौ दोनथ'नांगौ व्हाट इज फार्स्ट प्रायरिटि व्हाट इज सेकेन्ड प्रायरिटि बे लिस्टआ आंनि गोसोआव दंखायो दा नोंथांमोनहा जे इस्युआ मा होननायाव जोङो बेखौनो लाग्रोनो सानदों जोङो दिनै जातीयताबादनि इस्युआ 1 नाम्बारब्लाबो बेखौ जोङो साननैसो दोनथ'नांगोन खारन जोङो गावनि आथिङाव गसंग्रोनो थाखाय जोङो मोनसे पलिटिकेल एरिनाखौ सानग्रोनांगोन खारन थांनाय मोननैबो टार्म्सआवहाय 2014 आरो 2019आव जोंनि बे बर' हार्टलेण्डआवनो दिनै गुबुन मानसिया थगायनानै बर' नङै मानसिया बर' जाफ्लानानै सिखाव मानसिया साधुनि ड्रेस गाननानै फैनानै जोंखौ देरहालांबाय जोङो फेजेन जालांबाय दा बावहाय गसंनांगौबा जोंनि साननाय हनाया मा जानांगोन निश्चय रायजो राजाफ्रा मिथियो बेखायनो दिनै आङो कंग्रेसनि जानानै दिनै बावहाय टिकेट लादों खारन बिपिएफआ मा नाजायाखिसै खननै नाजाबाय पावाराव थासेयावबो इउपिपिएलआबो गिलु बालु एबसु एनडिएफबि ज' जानानै दावहा नांदोंमोन बे अना बर' होननाय संगठनजों जिएसपिजों नब कुमार सरननि नाथाय बिथांखौ लाखिनो हायाखै 2014-2019 जिहेतु नब कुमार सरनया खननै क'क्राझारखौ दखल खालामबाय बे खेबाव उदां खालामनो हागोन होनना सानो हायो बे खेबाव बेखायनो गर्जना दिनै कंग्रेसाव थानानै खारन कंग्रेसआ सेकुलार मोनसे पलिटिकेल पार्टि बावहाय गरिब माहाजोन राव धोरोम आरो जाथि लानानै बाहाय राननाय गैया बेनो भारतनि नियम बेनो जोंनि बे हानिबो नियम बेखायनो दा रायजो राजाया कंग्रेसनि सायाव फोथायनाय दङ आरो आंबो बे कंग्रेसनि बेनारावनो थानानै दिनैहाय रायजो राजाखौ सार्भ खालामनो सानदों खारन दिनै अना बर'नि बाहाय जेबो दौ गैला बिथाङाथ' मावनाय दांनायाबो जाखायाखै फारसेथिं एबाराव अना बर'आ बावहाय भट मोना खारन मुस्लिम माइनरिटिफ्राबो बिथांमोननो सिगाङाव हिंसाखौ लानानै 2012नि दावराव दावसिखौ लानानैसो होनाय जादोंमोन खिन्थु एबाराव बेबायदि दोहौ गैला आरो रावबो हिंसाजों गावखौ आद्रि खालामला बे हिसाबै नब कुमार सरननि जायगा गैया आरो एबाराव खुनु जायखि पलिटिकेल पार्टियानो बर'नि भट लायाबा देरहाखाया
डिलिमिटेशननि उनाव बर'नि भटआ हारसिङैनो बिराद बुरजा 5 लाखनि गोजौआव थाबाय आरो गुबुनफ्रा गाहाय 2.5 लाखनिफ्राय आरो गाहाय जोबावसो दा बे गतिके बर'नि भटआ एखे इम्पर्टेन्ट दा बेखायनो आं होनदों नब कुमार सर'नियाखौ नोंथांमोना गिनाङा खिन्थु कंग्रेसनिफ्राय केन्डिडेट होआबा आरो बिथांमोना खनसेबाव रिग्रुप जागोन आरो नब कुमार सर'नियानो बिपिएफ आरो इउपिपिखौ फेजेननानै थांफिनबावगोन बिपिएफ आरो इउपिपिएल दङ बिथांमोनजों जुजिनाया माबायदि जागोन जुजिनाय बेलायावहाय गर्जना बेखौ गिदिर सानफेराखै लाइफआनो जुजिखानाय लाइफ इटसेल्फ इज ए बेटल इट इज ए काइन्ड अफ सार्भाइभेल अफ द फिटेस्ट दा बेवहाय आङो बेखौ फेक्टर लाथ्रा इउपिपिएलहा गावनि एजेन्डाया मा बेखौ बिथांमोना थि खालामनो हायाखै दिनैसिमबो बिपिएफआबो गावसिनि एजेन्डाया मा बेखौ बिथांमोना दिनै थि खालामनो हायाखै ग्रासरुट लेभेलाव बे बिटिसिनि फाउन्डेसनानो जायाखै ग्रासरुट लेभेलाव माबायदि पलिटिक्स खालामनांगौ बिपिएफआ बेखौ रोंबोआखै दिनै इउपिपिएलआथ' आरो गोदावसिनबावनाय आरो आन्दायसिनबावनाय दा बावहाय रायजो राजाफ्रा थालायनो बुजिनो बाखि गैला जे एबारावहाय पार्टि बेसिस भटार्सफ्रा भट होनाय नङा केन्डिडेटखौ बिथांमोनहा नायगोन सोरनि सानस्रिया माबायदि दा बेखौ लानानैथ' दिनै बिपिएफआ केन्डिडेटखौनो थिरां खालामनो हायाखै बिजाथिखौहाय इउपिपिएलआबो बिजाथिखौ थिरां खालामनो हायाखै दा बेखायनो आं सानो एबाराव कंग्रेसआनो बांसिन चान्स दं होननानै सेन्ट्रेलाव सोरखार दानाय हिसाबै मिजिंथिगोन नामा कंग्रेसआव एबार सेन्ट्रेलाव सरखार दानाया खोब गोरलै फर्मुला नोंथांमोना साउथ इन्डियाआव टटेलि 130 एमपिस दङ बावहाय 10थाबो बिजेपिआ मोना 10थाबो मोना कंग्रेसआ बिपिएफजों सिं एलायन्स लादों नङा बेबायदि एखेबारे गैया बेबायदि गैया बिथांमोना मैया दाखालि रायज्लायहैदोंमोन आं खबरखौ मोनदों खिन्थु कंग्रेसआ बिराद गोबावनिफ्रायनो थि खालामबोखानाय जे 10 बोसोर 15 बोसोर नोंथांमोननि गभर्नमेन्टआव तरुन गगैया नोंथांमोनखौ अनदों जा होनांगौ होजोबदों बे आइफवालि दालांखौ दाखालि सेलायलायदों जावलियाफ्रा प्रमदा होनो आंसो बानायदों हाग्रामायाबो होनदों आंसो बानायदों फिनिशल'सो जायाखैमोन कंग्रेसआसो बानायदों कंग्रेसआसो हरदों बे फैसाखौहाय तरुन गगैयासो हरदों सोर बानायदों बेखौ दा जाय हक बे फेक्टरनि बेलायावहाय एक्सुवेलि जों जेबो बेखौ गिनाय फैयाखै एबार कंग्रेसआनो बिकल्प दा प्रमद बर'आ सब समाय फैसाखौ मानो सानबाय थादों जावले बावले एसे गेदेर मानसिया फ्रिडम फाइटारा बेफोरबायदि बाथ्राखौ होनाङा नमिनेसन होबा फैसा मोनफिनो नामा बाहाय खुनु नियमानो गैयाना जोङो डिमान्ड ड्राफ्ट होयो जोंना कंग्रेसना एखेबारे 1 लाख थाखा जोङो डिमान्ड ड्राफ्ट होदों दा बे फैसाखौ मोनफिना रावबो बेबायदि नियम गैखाया आरो मोनफिनो होननानै जोङो होआखै दा बाथ्राया बेना बेबायदिसो दाखायनो जोंना भुपेन बराया दाखालि फैबा होनदोंना बेखौ प्रमद बर'आ डिभाइड आसाम 50-50 होनदोंमोन नाथाय दिनै बिथाङा मा डिभाइड मानि 50-50 फैसाया फैयोबा स्किमा फैयोबा बिटिसिआव खावसे लाखिबाय खावसेखौ बायजोआव हरबाय दा बेखौनो बिक्रम बिथाङाबोथ' गले गले होनबाय नंगौ बियो भुपेन बराया जे बाथ्राखौ बुंदों जे प्रमद बर'आ दिनै डिभाइड आसाम 50-50 बहा डिभाइड मानि डिभाइड रिसर्सेस 50-50 दा बे बिथाङा जिखि खोथा बुङा बे फैसा बेखौ सानबाय थायोदां दा बेखायनो बिथाङा माबा गर्जना मा फैसा मोनफिनलाबायनांगौ जाखो दा बेखायनो बे सिंनि एलायन्स जोंहा रावजोंबो गैया बिपिएफआ गाव हारसिङैनो गसंगोन इउपिपिएलआबो गाव हारसिं गसंगोन आं खावलायनोसो सानदों जिखुनु जाया भटार्स बिथांमोनखौ जे एबारावहाय बिपिएफआ जुदि बि टिम हिसाबै बिजेपिनि जायोबा नोंथांमोना भट होनानै लाब गैया भटखौ नस्थ' खालामनानै लाब गैया कंग्रेसनोनो गर्जननोनो आंनोनो नोंथांमोनहा नोंथांमोननि दाम गोसा भटखौ दले बले होनानै देरहाहो आं नोंथांमोननि थाखाय दिल्लीयाव थानानै खामानि मावगोन 2009निफ्रायनो आङो एक्सुवेलि इडुकेसनिस्ट गथ'फोरखौ लानानै ABCD अ क ख फोरोंनायाव आंहा खोब गोजोननाय दङ आइ रियेलि लाइक आं एखेबारे KG1 KG2 जोंबो दामब्ले जिरायनानै मेथाइ फोरोंनाय गान खननाय एखे फावथिना ड्रामा जकार बायदि गासिबो खालामनायखौ आं मोजां मोनो आं बिसोरजोंनो दिन खाथायनोबो सानदोंमोन नाथाय जेब्ला नुबाय जे जोंनि पलिटिशियानफ्रा बे आन्दलनकारि बर' हारिखौ थगायबाय मिसलिड खालामबाय आनि थानि NDBफोरखौ सेथेर बेथेर लेथेर फिथेर आलाय आथानि खालामबोबाय रमान हांखोनिफ्राय लानानै दा बेफोरनि गासैबो सेन्टिमेन्ट आंनि बिखायाव दङ जुदि रायजो राजाया अननानै आंखौ जुदि खाबु होयोबा मावनो आङो रियेलि आंनि रायजो राजा बे लकसभानि गासै बिटिआर बासिनि गासै आसाम बासिनि जानानै आङो डेभेलपमेन्टनि बयनिबो जानानै आं खामानिखौ मावथारगोन राजखान्थियाव आङो 2011निफ्राय होनाय जादों एक्जेक्टलि राजखान्थि नङामोन बियो पिपल जयेन्ट एक्सन कमिटियाव NDBफ्रानो आंखौ लिंफैदोंमोन
ओमफ्राय बेहायनो थांदाव बेबायदिनो बक्ता होदाव एखमबा दिल्ली एखमबा गुवाहाटी उदालगुरि थांनानै लासैनो आंनि माइन्डसेटआ सोलायबोदों जे आं एक्चुअलि मिशनारिबोमोन दा आङो सानदों जे आंनि साननायाव दङ आं लेखा फरायनानै मोनदों नाथाय जोङो नुबाय जे दिनै भारतनि जे सिस्टेम लेजिस्लेचार आयेन कानुन बानायग्राफ्रा बे पलिटिशियानफ्रानो दा बेखायनो नों माबा मोजां सानदोंबा मावनो सानदोंबा उफाय गैया नोङो लेजिस्लेचार जानो थाखाय नोङो बे नैबे सिस्टेमाव बे पलिटिकेल प्रक्रियायाव हाबथारनांगौ दा बेखायनो आं पलिटिक्सखौ बासिनानै लाबाय आङो सानदों पलिटिक्सआ मानसिफ्रा गाज्रि होनो पलिटिक्सआ गाज्रि नङा पलिटिक्सआ पलिसि हाउ टु गभार्न इयर अन फेमिलि माब्रैहाय गावनि न'खरखौ सालायो माब्रैहाय देशखौ सालायो बेनो नालाय ओंखायनो पलिटिक्सआ एखेबारे गाज्रि नङा मोजां गोसोनि थाखाय पलिटिक्सआ भेरि बिउटिफुल प्लेस केम्पेनिंआ जागायबाय नामा केम्पेनिंआ जागायबाय गोबावसै केम्पेनिंखौ मानसिफ्रा अफिसियेलि फर्मेल इनफर्मेल आं बेबायदि पलिटिशियानबो नङा आंनि केम्पेना बिराद गोबावनिफ्रायनो जाबाय आंनि आखल आखु रायजोफोरजों रायज्लायनाय सेंग्रा बेंग्राफोरखौ रेसपन्स होनाय बे गासैबो मोनसे रोखोमनि पलिटिक्सखा दा माइ केम्पेन हेज अलवेज बिन देयार एन्ड विल अलवेज बि देयार रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन आं रायजो राजाफोरखौ जोबनायाव बेखौनो खावलायनो सानदों जे जोंनि बेसिक डेभेलपमेन्टनि खोथाखौ फैयोबा जोंना आबाद मावनायनि जेबो डेभेलपमेन्ट गैया आबाद मावनाया जोंना ओरैबायदि जे बिगासे हायाव जोङो बोसोरसेयाव 100 मन माइ दिहुननांगौ बिगानै हायाव जोङो 200 मन माइ बे 200 मन माइआ दिनैनि बायदि फिसा न'खराव जालाय खिलाय स्कुल कलेज फरायनायनि खरसाखौबो टिभि नायनायनि खरसाखौबो जोङो बेहायनो मोनो दा बेखायनो आं सानदों जुदि मोजाङै जुदि आबाद फोथारखौ जोथोन लायोबा दैनि राहाखौ जगार खालामना होयोबा इरिगेसननि राहाखौ जगार खालामना होयोबा थि समाव आबादनि बेगरखौ होयोबा आलुनि बेगरखौ होयोबा लाफाफोरनि बेबस्थाखौ खालामनानै मैगं बेबस्थाखौ खालामनो हायोबा जोंनि रायजो राजाफ्रा आबादजोंनो गावनि बेसिक निडखौ मिट खालामनो हायो दा बेखायनो आं सानदों 10 बोसोराव जुदि रायजो राजाफ्रा आंखौ सान्स होयोबा आङो बे दरिद्रताखौ बिटिआरनिफ्राय बोखारगोन 100 बार